हेल' एभ्रिवान, गासिखौबो खुलुमबाय आरोना। थ' आंनि बे गोदान भिडिअ गासिखौबो बरनाय थाबाय आरोना। स' दिनैबो आरोबाव अइभिंआव फैदों आरोना। आंथ' अइभिंनिनो भिडिअ खालामनो होननानैहाय खालामनाय जादों, नोंथांमोननो जेसे हागो शेयार खालामनो होननानै। माने ओरैबायदि अखा फैदोंमोन आरोना, ओंखायनो आङो माने भइस अभार होनो गोनां जाबाय आरोना। अखादोंनो ओरैबायदि हारलादों, माथोखौनो खोनायाखैमोन, बेखायनो आं भइस अभार होनाय जाबाय आरोना। थ' आं जेसे हायो नोंथांमोननो शेयार खालामसै। आर'नाइ दानायखौनो माने बारा गोलाव लायाखै आरोना। थ' दख'नाखौहाय आं माबा आर'नाइखौहाय आङो गांनै हाबाय होननानै आं बुंदोंमोन आरोना। थ' नायलांदो, नोंथांमोननोबो आं जेसे हायो शेयार खालामगोन आरोना। आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलाव प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना। नायनाल' थानांला, आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोना। थ' दायो बिदिब्ला आङो आर'नाइखौहाय देखायलांगोन आरोना, मा मा सेम प्रसेससिम हाबखो। माने आं भिडिअफोरखौबो बारा लाजोबाखै आरोना, मानो होनबा बेनो बेनो जाबाय थादोंना, बेखायनो नायलांबाय थादो आंनि भिडिअखौहाय। अखा बोथोरनि बेरायदों दसे। अखा बोथोरनि बेरायदों लामा लामा। थ' अइभिंनिफ्राय फैबाय आरोना, अइभिंनिफ्राय फैबाय। ओमफ्राय अइभिंनिफ्राय फैनानैहाय आरो दा गरायमारि थांगासिनो आरोना, गरायमारियावहाय माल लायनो थाखाय। थ' नोंथांमोननोबो आं जेसे हायो माने थांनाय फैनाय शेयार खालामगोन आरोना, नायलांबाय थागोन भिडिअखौ। अइभिंआवबो आङो माने बांद्राय देखायबाय थायासै आरोना दानायफोरखौबो, मानो होनबा बेनो बेनो सेम सेम ना। जास्ट आर'नाइ जे जों दायो दाखाङाखै ना, जास्ट आगराल'सो बेलेग बेलेग कालार बेफोरबायदि जादों आरोना, ओंखायनो आं बारा देखायबाय थायाखै आरोना। थ' दायो गरायमारि थांगासिनो आरोना। थांनानै गरायमारि थांनानै फैबाय आरोना। ओमफ्राय गरायमारि थांना फैनानै बेखौ मैयानो लाना फैनाय, मैया हरसे सोमना दोनबाय। ओमफ्राय सोमना दोननानै दायो नैबे बुस्थुनि नैबेयाव जे माबा दाखोन बायदि थायोना, नैबे बुस्थुखौ बोखारबाय। ओमफ्राय बोखारनानै ओमफ्राय हास'बाय, दानबाय आरोना। दाननानै दायो फुबाय हानोसै आरोना। बियो माने दुब्लि दैसाफोराव थानाय ना, ओमफ्राय नैबेयाव दों मैला थायो आरोना, मा बुस्थु गोथां गोथांहै, बेखौनो फुख'ग्रोना लादों आरोना। ओमफ्राय बेखौ फुख'नानै लानानै ओमफ्राय दा हराव हरसे सोमनोसै, ओमफ्राय गाबोन जानोसै आरोना। थ' नैबिदि आरोना, बेखौ साफा फुजोबगोन आरोना। बेयाव गोथां गोथां माबा खानानै थाजोबो दैनि, थ' बेखौनो साफा हुनानै लागोन आं। फटक लालाय। बेखौ साफायै फुनानै ओमफ्राय सुनानैहाय आरो सोमना दोनसै आरोना। थ' दायो साम'खौ फुखांनानैहाय सुबाय आरोना। ओमफ्राय सुनानैहाय नैबेबायदि माबा खालामनानै दोनबाय आरोना, सोमनानै दोनसै आरोना बेखौ हरसेहै। ओमफ्राय बियो फुरा माने फिसा गगोन आरोना। फिसा गनायनि उनाव गाबोन आरो सुनानैहाय बेखौ संगोन आरोना। माजों संनाय जायो बेखौ माने सबायजों जानो होननानै सबायखौ सोमदोंमोन, खिन्थु साम'खौ साफा खालामनो टाइम मोनैनि कार'नाव आङो माबानाय जायाखैमोन आरोना, संनाय जायासै आरोना। दायो नै सबायखौ सोमना दोनखाबायमोन साम'खौ जानो होननानै, खिन्थु साम'खौ सायाखैमोन ना। ओमफ्राय दायो नै बयलार लाना फैबाय आरोना। बयलारजों ओमफ्राय नै सबायजोंहाय संसै आरोना। आङो नै सबाय रुनानै लाखाजोब्बाय। खांख्राइ बाथोन आरो खांख्राइ बाथोन खालामसै, सेरनोसै बेखौ। खांख्राइ बाथोन खालामनो थाखाय नै पियास एवगासिनो। खैथा मासे मानै माथाम माब्रैल'सो दोङोसै आरोना। नै खांख्राया दहाय माने गरायमारियाव थांनायावहाय बायना लाना फैदों आरोना। बे मा खांख्राइ मा होनगोन, खांख्राइ बर' ना आलारिसो ना माबा मोनसे होनो आरोना। इखौ जोंथिं खांख्राइ बर'सो मोनो आरोना, गोसोम गोसोम गोसोमखौ आरोना। बेबायदि खांख्राइखौ मोना आरोना। ओमफ्राय आं जानो लुगैनानै बायना लाना फैदों। माने फैनानै गरायमारिनिफ्रायहाय फैनानै आङो माने फुरा संनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरोना। ओमफ्राय साम'खौबो मैयानो लाना फैनाय, ओमफ्राय हरसे सोमनानै दोनबाय। ओमफ्राय दिनैहाय सायगोन साननाय दखाननि थाखाय आङो माने अइभिंआवबो थांनानै अखानि थाखाय दखानखौबो आङो होनो हायासै। ओमफ्राय अइभिंआव दसे थाबाय, ओमफ्राय सायनो टाइमखौनो माने जायासै आरोना। सबायखौ सोमना दोनबाय, साम'खौ सायनो मोना बिदि जाबाय आरोना। ओमफ्राय दायो साम'खौहाय दासो गरायमारिनिफ्राय फैनानैहाय आङो साम'खौ सायबाय आरोना। ओमफ्राय सायनानै दाननानै ओमफ्राय दायो सुनानैहाय सोमना दोनबाय आरोना। ओमफ्राय बेखौहाय गाबोनसो बोखांनानै गाबोन माजों जानाय जायोसै, गाबोनथ' सबायजों जानाय जाला खोमा, लावफोरदोंबाबो जानोसै आरोना, माजों जानाय जायोसै। ओमफ्राय आं गरायमारियाव थांनानैहाय साम' लाना फैदोंमोन, साम' मेवा बेफोरबायदि मैगं माने मोजां मोजां मोननायखौ लाना फैदोंमोन आरोना। ओमफ्राय दायो माबाखौ। खांख्रायाबो जोंथिंनिया माने खांख्राइ बर' नामा बे गोसोम गोसोमा बेखौल'सो मोनो आरोना जोंथिं। ओमफ्राय दा बे गोमो गोमोखौ जोंनि साइडआव मोना आरोना, आलारि ना मा होनो बे खांख्राइखौ आरोना, मिथिया आंबो। थ' बेखौ लाना फैदों, ओमफ्राय बेखौ बाथोन जानोसै आरोना। ओमफ्राय माखासे बाथोन खालामसै, ओमफ्राय माखासे मैस्था गोखाफोरजों जानोसै आरोना, मैस्था बांगालजों, ओमफ्राय दायो बयलारजों, ओमफ्राय सबायजोंहाय संसै आरोना। थ' नायलांबाय थादो ना, संनानै मोनानि संनानै जालायनोसै आरोना। बिराद गोबाव जाबायमोन आरोना संनाय मानाय बेफोरबायदि भिडिअ खालामिया, बेखायनो आं दिनै माने ओरैनो ससे देखायनो मा मा सङो बेखौ होननानै साननानैहाय भिडिअखौ लानाय जाबाय आरोना। माने संनाय खावनायफोरनि भिडिअआ बिराद गोबाव जाबाय आरोना लाना फैयाखै, बेखायनो थ' नायलांबाय था आरोना। आङो माने बेदरखौ एवबाय आरोना, नै बेदरखौ एवग्रोना लाबाय, ओमफ्राय नै बिथिंहाय खांख्राइखौ सेरदों। बेदरखौ एवनानै लानोसै, सबायजों संसै आरोना, एवख्रबग्रोनानै लानोसै आरोना। दायो नै एवख्रबग्रोनानै लाबायना, हालदै मस्ला हारि होनानै लाजोब्बाय आरोना। ओमफ्राय बेदर मोननायनि थाखाय दै एसे होनानै फोमोनना लानोसै, बिनि उनाव सबायखौ होगोन आरोना। खांख्राइ बाथोना। दायो नै बेदरखौ मोननायनि दै होनानै ओमफ्राय दायो सबाय होबाय आरोना, सबाय बयलार दिनैहाय सबाय होबाय आरोना। ओमफ्राय दा बेखौ गोदौ होबाय थानोसै, बरियाहै गोदौ होनोसै, मोनबाथाय जानोसै आरोना दिनैनि खाजा।